खोटे वाला नहीं नंबाजिया खाने हासु भाई चाय ब्रह्मा पे चले गए मेरे बाल चले गए कब किया तूने ये देखा भी नहीं मैंने नोटिस ही नहीं किया ना के आके उसके बाद कर दिया कैसा है मलाई तो नहीं बीमा फिसा खाने सुन भाई सेल्फ हेयर कट दिखाओ वन मोर टाइम छोटा लग रहा है लेकिन है ना काफी छोटा हो गया ए जों बायराव एसे बार जानो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय नम्बाजिया सेन्देल नांगौ होननानै दखानाव फैदोंमोन एसे हाबा बावथ' बिरथारलै माथो जायगा दखानफ्रा एकदम खुला जब मेरे को क्या हुआ नहीं आ रहा ठीक है सो जाओ नानिया नै उन्दुवाखै नालाय दिनै उन्दुनो ओंखारलायबाय बे नानिनि बार्थडे फैगासिनो नालाय ओंखायनो एसे गस्ला लांफैदोंमोन ओमफ्राय दखानखौ नोंथांमोननानै देखायनि आं नै बार्थडेनि थाखाय फ्रक मोनसे लाबाय बे सेकेन्ड बे जाहैबाय थर्ड फाइनलि बे मोनसेबाव बांद्राय खरस खालामा मोनब्रैल' लाबाय ओमफ्राय बे शुज मोनसे बुट्स नानिनि थाखाय बार्थडे मोजां जासिगोन दां दे लाखांबायलै थ' थांदिनि नम्बाजिया बायरायाव नेगासिनो लाखांबाय न'आव थांसै चलो शी इज स्टिल स्लीपिंग नानिया दाबो उन्दुगासिनो नै दाबो उन्दुगासिनो आसला Ele finally सफैबाय पुरा बायरायाव थांनि आसला उन्दुदों Take your mask, Meher. Huh? Your Maggie is behind. We got you beautiful shoes also. You know that? Yeah. It's there in the back. Okay, show me. I'll show you. Let's go home first. Okay. Okay. See that? Asla juta kadan nahi khai. Karta rahi. Okay, Meher. We will play together. Okay? Yes, okay. Say we will play together. We'll play it together. With nahi bolna. We will play together. We'll play it together. One more time. We'll play it together. We will play together. अच्छा last time बोलो. We'll play it together. नहीं यहाँ burrito मन जाते हैं burrito. Burrito. Coffee? बोरिया. Tasty. माइरं दं गाच मामा दं दा मिथिला. बिराद ingredients दं सिङाव. मोजां. बोरिया दिनै dinner बेनो जोंना. दे दोनसै ने दिनैना बेनोसै. Good night everyone. Take care. नै दिनै समबार जालायबाय ओमफ्राय नम्बाजिना दिनै अफिस स्टार्ट जागोन लेपटप सफैगोन बेना ओमफ्राय आसला नै खोन्थायाबालानो मैया दुगैनायाव हारसिंनो खानाय हानानै लाबायमोन दिखाओ बाल तेरा कैसा मा जागो हारसिं सिननानै लादों नम्बाजिनाथ' अफिस स्टार्ट जागोन प्लास नानिनाबो दिनै स्कुला स्टार्ट जासिगोन दाख्लि सनिबाराव ओरैनो ओरिएन्टेसन सेसनमोन पेरेन्ट्सफोरजों ओमफ्राय गथ'फोरजों खिन्थु दिनै सानैनाबो बिसिना स्टार्ट जासिगोन मानडे मिन्थिखागौ नोंथांमोनहा दिनै एसे बिजि थागोन होमबाबो ब्लगखौ जों लाबोबाय थागोन विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामदिनि आसोला सिखारबाय एसे अफिसनि खामानि मावदिनलै माबा गोबाव जागोन
दखान खुलिनोसै दे दखानानो एखे जोंनाबो अफिसनि खामानिया दखानजों जेबो डिफरेन्स गैया दखानाव प्रडाक्ट्सफोर फानो ओमफ्राय जों जोंनि सार्भिसखौ फानो जोंनि स्किल्सखौ फानो डिफरेन्सआ बेल' आरोखि नङाबाथ' एखे खामानिया दखान खुलिनाय जायो बेरेफुंजानि बा बनि होननानै बेबायदि What's you doing? I'm eating chocolate. ये आपका ब्रेकफास्ट है ओके मैं होटल में हूँ होटल में finish it come on fast क्लासाथ' जागासिनो खिन्थु एसे दिगदार जागोन बिमाफोर थाफानांगोन नङाबा बेयो अनलाइन क्लासेस बेफोरना जानाय नङा इंट्रोडक्शन सेशन जागासिनो उन्दैफोरनि फोरोंगासिनो बोलो माय नेम इज Meher. If you are a boy, you can My say name is Meher. I'm a boy. What you can I'm a say? girl. I'm a boy. 5 years old. How old are you? You can say I am 4 5 years. old. I am 4 years Do you old. know in which class you are I in am now? in class Do you all know in which class you are in? LKG. Okay. I study in So, what I'll say now, you all are I study in LKG children. In which class which school? you are in? You are in LKG. Yes, high Now five. you can say I am. Nani na first class jumpa bray. Sige dong first din to. Isi boynaबो बिदि जायो. दा नानि आरो मोजांखौनो रेसपन्ड खालामदों. दे नायलांगोन ओमफ्राय माबायदि जायो. High five Meher. Good girl. Good show. Give me high five. No? नै आहाथ' सम गैखाया दिनै समबाराव नोमबाजिया ओंखाम बानायगासिनो समीनि मा ओंख्रि दिनै आज का मेन्यू क्या है भाई बता दे दाल चावल है और पत्ता गोभी बंदा गोभी तुम क्या बोलता बंदा गोभी बन्दा गोभी गोदान अफिसनिफ्राय ल्यापटप फैथ'वाखै नालाय waiting for the laptop खामानि गैथ'आ जेला सिम ल्यापटपा सफैया न'आव नै रायजोफोर जाबायलै गाज्रि दा मोनसै समबारबाथाय बिदिनोसै जोंना हाखु दाखु जेबो गैया नै आहा मैयानि एसे मैथा बांगाल आग्लायनाय दङ चार्ज दालि ओमफ्राय बान्दा कबि एवनाय साइडआव एसे दावदै दंबायो होमबा जोंना दाबो ल्यापटप फैया ओंखायनो फ्रि मालाय ल्यापटप फैयाजासिम खामानि गैया ल्यापटपा बिसिनि अफिसनिफ्राय फैगोन न'आव डेलिभार जाफैगोन ओमफ्रायसो अनबोर्डिं जागोन बेना ओमफ्राय नानिनाबो स्कुला दिनै खुलिबायना फार्स्ट क्लासमोन ओमफ्राय नानियाथ' मोजाङानो रेसपन्ड खालामदों फार्स्ट इयाव बयनाबो एसे हेजिटेन्ट जायोथ' गथ'फ्रा मिन्थिया बोरै जायो बोरै मायो ओंखायनो नानियाबो एसे हेजिटेन्टमोन दिनै खिन्थु मोजाङानो रेसपन्ड खालामदों उनाव लासैनो रायज्लायलांदों आसोला नोंथांमोनहाबो मोजाङै थालै एसे देहाफोरखौ थिग लाखि बे कभिड सिचुवेसनाव देहाफोरखौ एसे मोजाङै लाखिनांगौ इमिउनिटिखौ बारायहो एक्सारसाइज खालाम एसे नङाबा माल्टिभाइटामिन्स ट्याब्लेट्सफोर जा जुदि कमजोरबा नानसेल' माबि इमिउनिटिखौ बारायनानै लानांगौ मैथा बांगाल अनला सबाय बिसोर ओंख्रिफ्रा सानसेनि उनाव जाबासो गोदावसिन मोनजायो नंना नङाथाय आंथ' बिदिनो मोनो नोंसोर माबायदि मोनोबालाय अखानायै जाबाथाय हाबाब बिराद गोथाव जाखायो नानिया फैबाय थागासिनोमोन मानोबा फैदोंमोन मिथिया नायनि क्या कर रही है तू पेंटिंग सुपर सोई नहीं you didn't sleep why You don't want to sleep. Okay. नै आहा दसे ब्रेक लादों खामानिनिफ्राय ओमफ्राय नानीजों चिप्स जाफागासिनो द मेरे को भी चिप्स गिव मी आल्सो I'll take from there. No, it's over, Mama. Give me some. Where is over? See, show me. It's over. It's there. I've thrown the plastic in the dustbin. where are you exactly, गोथाव दा गोथाव टापियोका चिप्स आरो मोनसे गाज्रि खबर खोनादों आसामनिफ्राय सासे 15 बोसोरनि गथ' पाबजि गेलेनो मोनैनि सुसाइड खालामदों बेफोरबादिखौ सिरियासलि लानो नाङालै Taking now. ठीक है
बेफोरबादिखौ सिरियासलि लानो नाङालै अनलाइन गेम्सबा ओरैनो दसे पास टाइमनि थाखायसो नों 5 मिनिट 10 मिनिट गेलेबाय ओमफ्राय बन्द खालामबाय बेफोरबादि गेम्सजों मालाबाबो एडिक्ट जानो नाङा एडिक्शन जायोबाथाय बिराद गाज्रि बे नोंनि केरियार ओमफ्राय नोंनि लाइफखौ एकदम बरबाद खालामनो हागौ ओंखायनो सानै हयै गेले बेफोरबादि गेम्सआ वर्चुअलसोथ' दस्रा साइडआव सोर गेलेफायो नोंजों बेखौ नों मिन्थिनो मोना जों मिन्थिनो मोना बेफोरबादि मानसिखौ रागा जोंनानै बेफोरजों गेलेनानै मा लाब ओंखायनो एसे सानै हयै गेले बेफोरबादि जिनिसखौ आरो मोनसे बाथ्रा बाव अनलाइनाव मा इनफरमेशन मोनो मा जिनिस मोनो बेफोरखौ 100% शॉर्ट शॉर्ट मालाबाबो बिश्वास दाखालाम until and unless नोंथांमोनहा मिथिगौ बे ट्रास्टेड सोर्सनिफ्राय फैदों ओंखायनो थाल ला एसे बेफोरखौ अनलाइन जिनिसफोरखौ बांद्राय सिरियासलि दाला आसा खालामो नोंथांमोनहा बेफोरखौ एसे सानगोन नै नानिया दासो हासुनो नायखाय दोनलांदोंमोन आं बाथरुमाव मा जादों बाथरुमाव थांनायनि सिगां आसोला मोसानानै थांगासिनोमोन जलदब गोलैदों हाखु दाखु सिखारफिनबाय ओमफ्राय हाखु दाखु सिखारनानै आंनाव सायाखै सानानै गिदा गिदि थाबायलाबायबाय ओमफ्राय बेफोरबायदि घटना सोरजोंबा जाखांदों नामा सोरखौबा लाइन मारि गोलैफ्लांनानै एकदम स्टाइलाव सिखारलायनाय बिदि जाफ्लांदों नामा मालाबा सोरनावबा दे नोंबाजैया साहा बानायखांबाय दांलै साहा लोङै दिनै चाय रेडी है ना किधर है अच्छा नै साहा मोनलोंबायलै नै नोंबाजैना अफिसनिफ्राय लैपटप सफैबाय फर्मालिटीज अफिसा बेबायदिनो फांसन खालामगासिनो दामानि गासिबो न'आव जिरायनानै खामानि जाजोबो Got it? Yo, ये देखो Back? Wow. मालाय जाजोब्बाय मोनजोब्बाय दिनै खामानि खालामनांसिगोन आंल' नङा क्या क्या है laptop, there is a charger and there is a headset. वाव सिपफोरबो मोनदों सिपफोरा बिराद मोजां माथो मोजां मोनथारदोंलै मालाय दे रायजोफोर दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बावनो एन्ड खालामसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनो दाबावथार until the next one take care bye bye